दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसाव जोङो मोनसे खौरांगिरि मेल लिंदों। बेयाव मोनब्रै बिथिंखौ लानानै जोङो खौरांगिरि मेलखौ हांख्रायदों आरो दिनै बे दुखुनि समाव मैया जालांनाय काश्मीरनि पहलगामाव जि टेररिस्ट एटाक टुरिस्टफोरनि सायाव बेखौ जों गोख्रोङै सोंखारिदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जाय बिथांमोना बेयाव थैनो गोनां जाबाय बिथांमोननि न'खरनिसिम जोङो दुखुआव बाहागो लाफादों आरो लोगोसेनो बे जाथायाव लोब्बा थानाय जायफोर टेररिस्टफोर बिथांमोनखौ भारत सरकारा गोख्रैनो नागिरनानै गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जाहाथे साजा होयो बिनि थाखाय जोङो दाबि दैखांबाय। नैथियाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों जे बर'नि सासे गागि महरगिरि सासे पपुलार माने एक्टर बेहारबारि आउटपोस्ट बे फैलाव बसुमतारी बिथाङा मैया मोनाबिलियाव हरखाबै बिथाङा रुंसारि जादों आरो बिथांनि रुंसारिखौ मिथिनानै जों दुखु मोननाय फोरमायबाय। बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थायो बिनि थाखाय आफा इसोरनियाव आर'ज गाबदों आरो बे दुखुनि समाव जों न'खरजों बाहागो लाफाबाय। आफादनि दाबि बायदियै थांनाय 6 डिसेम्बर 2024 पार्लियामेन्ट हाउसाव भारतनि न'खर मन्थ्रि अमित शाह बिथांखौ जों लोगो हमदोंमोन आरो बे लोगो हमनायनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्ड इमप्लिमेन्टेशनजों लोगोसे बड'फानि मुङै आलादा मोनसे मेम'रेन्डाम जों होदोंमोन जे बड'फानि मुङै गोदान दिल्लीयाव मोनसे लामानि बिमुं होनानै बड'फानि स्टेचुखौ गायसननांगौ होननानै आरो भारतनि न'खर मन्थ्रि बिथाङा 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्सआव दतमायाव फैनानै बिथाङा कमिटमेन्ट होदोंमोन जे बे हाबाफारिखौ मावफुंगोन होननानै। दा जोंनिसिम खौरां सफैदों फैबाय थानाय 1 मे थारिखआव भारत सरकारा दुलाराय बर' फरायसा आफाद आसाम सरकार बिटिआर सरकार जथाय बानजायनायनि गेजेरजों भारत सरकारनि न'खर मन्थ्रिनि बाहागो लानायजों जों बयबो मिजिंथिदों बिथांनि बाहागो लानायजों आरो बिथांखौ बेयाव बाहागो लानायखौ जों बयबो आसा खालामदों। लोगोसेनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो दिल्लीनि मानगोनां गिबि मन्थ्रि रेखा गुप्ता लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां आरो बिटिआर आरो आसामनिफ्राय गोबां एकाडेमिशियान गोबां माखासे इन्टेलेक्सुवेल्स जोंनि माहारियारि आफादफोरनि गौथुमफोरनि दैदेनगिरि बिथांमोन सरकारि बेसरकारि गासैनिबो बाहागो लानायजों बड'लेण्ड हाउसनि साखाथियावनो थानाय लाला लाजपत राय मार्गजों जि मेन रडनिफ्राय ओंखारनानै इउ टार्न 835 मिटार गोलाव आरो 50 फुट गुवार बे लामाखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग बिमुङै बेखेवनाय जासिगोन आरो लोगोसे बेयाव थानाय गल चक्कराव बड'फानि मुसुखाखौ बेयाव बेखेवनाय जागोन आरो बे हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावगासिनो भारत सरकारा हाबा मावगासिनो बिटिआर आरो आसाम सरकाराबो हाबा मावगासिनो दङ। दा जों बयबो मिजिंथिदों जे बे हाबाफारियाव जाहाथे बयबो लोब लोब बाहागो लाहैगोन आरो मोजाङैनो जाफुंगोन। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथां आरो न'खर मन्थ्रि अमित शाह बिथांखौ जों धन्यबाद बावदों बर' माहारिनि जानानै आसामनि बड'लेण्डनि जानानै जे बिथांमोना बड'फाखौ नेसनेल लेभेलाव जोंनि हांख्रायनाय दाबि बायदियै लानानै एस्टाब्लिश खालामनाय आरो बे मर्यादाखौ होनायनि थाखाय जों गोसो गोरबोजों साबायखर बावदों। थि बोसोरसालिया जथुम्मानि जोबथा आरो आद्रा थानाय जि एडजर्न जानाय जोंनि जि लास्ट डेलिगेट सिटिंमोन जेराव माखासे रिजलिउसन आरो माखासे जोंनि हाबाफारि दंबावोमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि जि मावसम बे एग्जिकिउटिभ बडिखौ मिरुनि एग्जिकिउटिभ बडिखौ रिजलिउसन खालामनानै गोदान एग्जिकिउटिभ बडि सेन्ट्रेल कमिटिनि बेयाव दाफुंनांगौमोन। बे हाबाफारिखौ जोङो केबिनेट जोंनि सावरायनाय बायदि 27 एप्रिल 2025 जोङो थि खालामदोंमोन बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि अडिट'रियामाव
नाथाय 1 मे तारिखनि हाबाफारिखौ नोजोर लाखिनानै आरो बे हाबाफारिया जोंनि थाखाय गोनांसिनखाय जोङो बेखौ फावसायनानै 12 मे 2025 मायथाइयाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि अडिट'रियामावनो जोंनि आद्रा थानाय बे जथुम्माखौ बा बे लास्ट डेलिगेट सिटिंखौ खालामनो थाखाय जों थांखि आजावबाय आरो बेखिनि खोथाखौनो दिनै खौरां मेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो जयै आंजों लोगोसे गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी आरो जोंनि PRS सोमदोन ब्रह्म जों बयबो बे खौरां मेलनि गेजेरजों बयखौबो मिथिहोबाय। गोजोन्थों।